Hello everyone, welcome to BISTI vlog YouTube channel. So जों दायो reels video बानायफैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना जोंनि reels videoखौ नुनो मोनगोन आरोना आंनि बे BISTI vlog YouTube channel आव आरो जोंहा ओरै अनजालु मा होनोमोनलाय टाइटेला अनजालु सरगियारि मिस्टार अनजालु सरगियारि YouTube टाइपिं खालामदो लोगोफोर YouTube आव सार्च खालामबानो जाबाय आरोना जोंहा बिथांनि YouTube चेनेलखौबो लोगोसेनो जोंनि reels videoखौ बेयावनो नुनो मोनो आरोना अनजालु बे सरगियारि ना अनजालु सरगियारि YouTube चेनेलावबो मिस्टार अनजालु सरगियारि YouTube चेनेलाव नुनो मोनगोन आरोना लोगोसेनो आरो आंनि BISTI vlog YouTube चेनेलाव नुनो मोनगोन जोंना बिथाङा हिर'इना फैगासिनो दायो जोङो दसे थाना बानायसिगोन आरोना बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो बे जायगायाव फैबावबाय आं बिराद गोबाव जाबाय फैया माने जोंनि बे गलामिल माबायावहाय आरोना जेनेबा फरेस्ट केम्पआव फैया बिराद गोबाव जाबायमोन स' जों दिनैसो माने फैदों आरो बिथांजों माने लोगो हमलायना फैदों आरो दिनै बिराद गोबाव जाबायमोन आरो माने जोङो दिनै फैनानै माने रिल्सखौ स्राय बानायस्रानोसै आरोना माने लोगोफोर बेकग्राउन्डखौ नायनोबा नै ओरैबायदि समायना सोमखोर सोमखोर दंना लोगोफोर वाव नै जोंहा ओरैबो नायनो हागोन लोगोफोर वाव नै जोंना मेन रड लामाया बेनो बे लामाजों फैदों आरोना जोङो ओमफ्राय ओरैजाय जोंहा सारि सारि दंफां बरिया दङ मा दंफां नायनो लोगोफोर नोंथांमोना नुगोन नै बरियानो स' लोगोफोर आरो आङो बेकग्राउन्डखौ दायो आङो नोंथांमोननो देखायगोन आं नायदो आरोना आं माने केमेराखौ उनथिंजाय देखायनो आं लोगोफोर नायबानो जाबाय स' लोगोफोर नै बेनो आरोना दंफां सारि सारि बरिया सलिड वाव नै लोगोफोर दंफां फुलिया जोबोद मोजां मोजां दं नै स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट खालामदो आरोना लोगोसेनो आंनि इउटुब चेनेलाव गोदान गोदान भिडिअ नुनो मोनगोन आरोना लोगोफोर स' एसेनोसै बाय बाय नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन